हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन गोसोआव दं दा गोदोनिफ्राय बुंहरदों साथामसो लिडार थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मि चिफखौ लोगो हमहैदों बुंदों एमबाथा NLFB नि लिडार बे NLFB नि आर्मि चिफ बे जेलाव दं जोबथेसालियाव दं बेखौ उदां खालामनांगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा साबखांनो नागिरगासिनो दं नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया बहा थाहैनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया जोंखौ ओरैबायदि नासयदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया NIनिफ्राय जोङो साफा साफा जोहोलाव हारिनि मावनायाव समाव जिउ बावनांगौ जायो दानि मुहुर्त टाइमाव नाथाय जिउ बावनाङा नोंसोरखौ साफा साफा गाबोन लिंहरगोन फैसा ला होनगोन 2 लाखजों जुदि संसारा जानो हायोबा जानो हायाबायदि सानोबा बे नोंसिनि गोसो आङो बुंगोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन गाबोन नासयगोन न'आव थांगोन हिनजावफोरखौ बुंहैगोन गथ'फोरखौ बुंगोन फैसा ला मावनानै जा मा खालामगोन नोंसोरो हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन गोसोआव दं दा गोदोनिफ्राय बुंहरदों साथामसो लिडार थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मि चिफखौ लोगो हमहैदों बुंदों एमबाथा NLFB नि लिडार बे NLFB नि आर्मि चिफ बे जेलाव दं जोबथेसालियाव दं बेखौ उदां खालामनांगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै दिनै बर' हारिखौ नासयबाय बर' हारिनि पार्टिफोरखौ दिनैहाय सिफाय होनानैहाय दिनैहाय नासयबाय ओरैबायदि नासयदों दायो माने हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय
NLFB पार्टिखौ दायो माने सिज फायार होदोंमोन सरकारानो लिंहरनानैहाय। ओमफ्रायो दायो माने बिसोरो माने सिज फायार लानानैहाय केम्पआव थादोंमोन। हरनि समाव थांनानैहाय सरकारनि मानसिफ्रा होख्रां होसि खालामनानैहाय दायो माने बिसोरखौहाय केम्पआवहाय थानो होआखिसै। ओरैबायदि नासयदों, गावसोरनो लिंहरदों, माने गावसोरनो दा माने होखारदों आरोखि केम्पनिफ्राय। ओमफ्राय दा बिसोरनि लाइफआ मा जानांगौ, बिसोरनि थांखिया बिसोरहा मोनसे थै बेबायदि दुंब्रुद थैफोरखौ दिनै बिसोरो माने लानानैहाय दिनै बिसोरो माने बर' हारिनि थाखाय बिसोर दिनै सोमावसारदों। गावनि हारिया जे माने गोग्लैसोनानै थानाय आरो दिनै अलखदनावहाय फैनायफोरखौ दिनै माने बोखांनो थाखाय, उदांस्रि लाबोनो थाखाय दिनै माने NLFBनि माखासे बेबायदिनो केडार फंबाय बिदाफोरा दिनैहाय माने सैनांदों, दिनै नासयजादों, दिनै ओरैबायदि नासयजादों, टर्चार खालामजादों। दिनै सरकारनि खामानिया माबायदि मावदों, दिनै बिसोरनि थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बयबो जोङो माने सिन्था खालामनांगौ, जोङो टेनसन जानांगौ बिसोरनि थाखाय। दिनै बिथांमोना मा जानो हमदों। हामबायसै भिडिअखौ नायलांदो।